गिबि खेब बाक्सा जिल्लानि सिङाव सेथि नाट्य साया मावबादाजों माहारियारि मोसामु मेला आरो बादायलायनाय खुंफुंदों। बाक्सानि खख्लाबारि साफागुरि फरायसालिमानि नब्लाङाव सायास्रि बसुमतारिनि बानजायनायाव गिबि सेथि नाट्य साया मावबादाजों लोगोसे माहारियारि मोसामु मेला आरो बादायलायनायखौ खुंफुंनाय जायो। 15 मेनिफ्राय 20 मे खालारसिम बेसेन नाङै बे मावबादाखौ खुंफुंनाया दिनै जोबथा सान। बे मावबादायाव काथक डान्स, फक, बैसागु, भारतनाट्यम बायदि मोसानायनि सायाव बादायलायनाय जायो। बे मावबादायावनो आलासि मोसागिरि महरै माधुरी पुर्मी, आदिसि, IKSB भारत नाट्यमनि रिसार्च स्कलार दाबु देबनाथ, झारखंडनि उदय मेमोरियल BEd कलेजनिफ्राय प्रफेसर के प्रमिला, बर'नि सेरजा सिफुं दामग्रा दिपुराम बर' आरो गोबां मोसानायनि रोंगौथि गोनां सानसुमैफोरा बाहागो लाफैदों। मख'नो गोनांदि सायास्रि बसुमतारिनि नाजानायाव खुंफुंनाय मावबादा आरो मोसानाय बादायलायनायाव उड़िष्या, त्रिपुरा, झारखंड आरो छत्तीसगढ़ रायजोनिफ्राय बाहागो लाफैदों। सायास्रि बसुमतारी बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों, फैगौ जुलाइ दाननि गेजेरावबो फिन हारिमुआरि मावबादाखौ खुंबावगोन। बिथाङा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरिनि सिगाङाव बे मावबादानि सायाव मा फोरमायबावदों, फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। गिबि गिबियावनो खौरांगिरिनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जोङो बेयावहाय एक्चुअली बेयाव कम्पिटिशनजों लोगोसे जोंनिया मावबादाबो सोलिबाय थादोंमोन। 15 मेनिफ्राय 19 मेसिम मावबादा सोलिदों। बेयावहाय जेरै इन्डियान क्लासिकेल, कथक, भारतनाट्यम बे मोननैखौ लाफादों। ओमफ्राय लोगोसेयैनो जोंनि जि दोरोङारि खाम, सिफुं दामनाय, सेरजा दामनाय बे आयदाखौबो जोङो बेयाव लाफानाय जादोंमोन आरो। नैबे दिनैनि बादायलायनायाव बाहायो नोंथां जि बादायलायनाय बेखौ मा लेभेलसिम होनाय जादों बा मा केटेगरि दंखायो? बेखौ जोङो नेसनेल लेभेलावहाय जोङो बे कम्पिटिशनखौ होनाय जादों। बेयावहाय बिदिनो मा होनो क्लासिकेलनि फिल्डआव अल क्लासिकेलानो दङ बेयाव माने पार्टिसिपेट खालामनायफ्रा। ओमफ्राय लोगोसेयैनो जोंनि बे मा होनो फक बेखौबो लाफादों। ओमफ्राय बेयावहाय गोबां गुबुन गुबुन मा होनो स्टेटनि पार्टिसिपेटफ्रा पार्टिसिपेट खालामफैदों। लोगोसेयैनो जोंनि लकेलनि जि गथ'फोर बिसोरबो माने मा होनो गोसो गुदुं जानानै बिसोरबो बेयाव बाहागो लादों। केटेगरियाव मडार्नबो दं, कन्टेम्परारि। नैबे समाव नोंथाङा जिहेतु बेवहाय हारिमुआरि मावबादाजों लोगोसे बेफोरबायदि हाबाफारि लाबाय, बे समाव नोंथांनि हालामाव माबायदि बियो बिफाव बा गोहोम खोलैनो हागौ? बे मावबादाखौ लानायजों लोगोसे आं बेखौनो मिजिंथिदों बा दा नुबोनो मोन्दों जे जोंनि जायगानि गथ'फ्राबो माने जोबोर गोसो गुदुं जानानै बेयाव बाहागो लाफैदों। जिहेतु मानो होनोबा मोनसे रोंनायखौ जुदि सासे रोंनाया गुबुन सासेनो जुदि दिन्थिनो हायोबा जों बांसिनै बेखौ जौगाहोलांबाय थानो हायो। मानो होनोबा जों सोलोङो सोरबा सासेबा सासेनिखौ नुनानैसो जोङो सोलोङो, नङा होनबा? स' ओंखायनो बे मावबादाखौ लानायजों लोगोसे आं जोबोर गोजोननाय मोन्दों जे जोंनि जायगानि गथ'फ्राबो लोब लोब फैनानै बेयाव बाहागो लाफैदों आरो माने गोसो गुदुङै माने बिसोरो बेयाव माने इनभल्भ जादों आरो ना। नोंथांनि बे मावबादाया बेसेन नाङै ना बेसेन गोनां? एक्सुवेलि बेयो बेसेन नाङैमोन। बेयावहाय जोङो जेबो बेफोरबायदि फिस लानाय जायाखै। जास्ट मोनसे बिसोरनि रेजिस्ट्रेसन फिस मोनसे फिसा बे एमाउन्टखौ लादों आरो खिन्थु नर्मेलि बेयावहाय बिदि माने एमाउन्ट एक्सट्रा लानाय जायाखै आरो। नैबे समाव नोंथाङा नैबे रायजोनिसिम मा फोरमायनो सानो? आङो बेखौनो बुंनो लुबैयो जे जोङो खालि गावनिखौल' रोंनानै थानाया जोंनि थाखाय जथेस्थ' नङा। जोङो जेसेबां हायो गुबुन गुबुन बिथिङावबो जों माने दावगानो नाजानांगौ, सोलोंनो नाजानांगौ। रोङै बुस्थुखौ जोङो रोंनो सोलोंनो नाजानाया जोंनि थाखाय जोबोद मोजां होननानै आं सानो। इयुन समाव रायजोखौ नोंथाङा माबायदि बाहागो लाजानो लुबैयो? आङो एक्सुवेलि बेयावहाय माने हारसिङैथ' सब खामानिखौनो जों मावनो हाया नालाय। स' गासैबो गोसो गुदुं मानसिफोरखौ जों माने जमा लोगो लालायनानै जे बेफोरबायदि खामानिखौ जमा मावलाङोबा जों दिनै जिखिनि आं मावनो हादों बेनिफ्राय आरो बांसिन मोजांसिन मावनो हागोन होननानै आं मिजिंथियो। नेक्स्ट टाइमाव नोंथांनि प्रजेक्टआ मा? नेक्स्टआवहाय आङो नैबे मानो होनबा मावबादाया बिराद खम टाइमाव जों मावबादाखौ होनाय जादों। एक्सुवेलि मोनसे क्लासिकेल मोसानाय बा जोंनि हारिमु जि दोरोङारि मोसानाय बा दामनाय बेफोरखौ जोङो सानब्रैयाव जोंना सोलोंनानै माने रोंनाय नङा, बियो गोबाव टाइम नांगौ। स' बेनि थाखाय आङो नैबे मोनसे जेनेबा माने आंहाबो एसे उसुबिदा जानायनि थाखाय आं बांद्राय गोबाव मावबादा लानो हायाखै। खिन्थु आं जुलाइ दानालागै आं नाजाफिनबावनो सानदों जे बे मावबादाखौ बिनिसाय एसे बांसिन गोलावसिन लाबावनो हायो नामा, जाहाथे जायफोरा माने बाहागो लानो मोनाखैमोन बिसोरबो बेयाव जेन आरो बाहागो लाफैनो हायो। बे समहालागै नोंथाङा नोंथांनि हालामनि जि उन्दै बा फैबाय थानाय इयुन जोलै बिथांमोनखौ माबायदि बाहागो लानो थाखाय खावलायगोन?
बेयावहायो मानो होनोबा जोंनिया उन्दै गेदेर जेबो सिमा गैया बेयाव बैसोनि जेबो सिमा गैया उन्दैनिफ्राय बोराय बुरिसिम बयबो बाहागो लानो हायो आं बेखौनो आसा खालामो जे फैगौ जि मावबादा जानो गोनां बै मावबादायाव थारैनो बयबो लोब लोब फैनानै बाहागो लाफैगोन होननानै 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन